फरायसाफोरनि इयुन माने बिथांमोननि फिउचारखौ लानानै गेलेबाय थानायखौ जों दिनै जोबोद माने दुखु मोनदों। दा बेनि थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दिनै 1 घन्टानि थाखाय जोङो बेबायदि हाबाफारि खुद्रिनाय हाबाफारि लादों। आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफान आरो सेबानि जाय माने मेट्रिक आनजादखौ बिथांमोना दैदेनो बिथांमोननिसिम जोङो खुद्रिनाय आरो कन्डेमनेसनखौ जोङो दिनैहाय दिन्थिदों। मानो होनबा थांनाय 3 मार्चनिफ्राय जे मेट्रिक जे आनजाद बियो सोलिदोंमोन, नाथाय गिबिनिफ्रायनो जोङो बेबायदि माखासे कुइसन लिक आउट जानाय माने खिलिमिलिखौ जों नुदों आरो दिनै फैनानै दिनैहाय माने जेनेरेल साइन्सनि साबजेक्टआ बे दिनै जानांगौमोन, नाथाय बेखौ जोङो मैया हरनि गेजेरावहा दहाय फुंनि गेजेरावहाय जोंनो मेसेज मोनबाय माने दिनैनि जे जेनेरेल साइन्स साबजेक्ट बेबो दिनै केन्सेल जाबाय। दा बियो मानि थाखाय दिनै केन्सेल जानो मोनखो, मानो दिनै बियो पस्टपन जानो मोनखो, मानि थाखाय दिनै आसाम सरकारा दिनै बिनि एन्सारखौ दिनै जोंनो होनांगौ सोलोंथाइ बिफाना। मानो होनबा बिथांमोनहा दिनै एथ' मोनसे स्ट्रं माने सेबा कमिटिया दिनैहाय आसाम माने दिनै मेट्रिकखौ सालायबोबाय थादोंमोन, नाथाय जों नुनो मोन्दों बेबायदि गोबां माने समफ्रावबो बेबायदि खिलिमिलि जानानै पेपार लिक जानाय नुनाय। दा बिथांमोना बेनि गेजेरजों दिनै रोखा फोरमायदों सारा आसामनि मानसिफोरनो बिथांमोना दिनैहाय माने पेपार लिक खालायनायनि मेन कारनानो मा, बेवहाय मा आन्दोआव दं, मा थाखोमानानै दं। दा आसाम सरकारनाव फैसा गैला नामा आनजाद खुंनो थाखाय, सेबानाव फैसा गैला नामा आनजाद खुंनो थाखाय, बियो जोंनो मोनसे बेबायदि बिदिन्थिखौ दिनै दिन्थिदों। दा बेनि थाखायनो जोङो गोख्रों रावजों सोंखारिदों, बुंदों बिथांमोना जिखिनि आनजाद फैया मानो बेखौ मोजाङै खुंनांगौ आरो जोंनि फरायसाफोरखौ लानानै फरायसाफोरनि इयुन जिउखौ लानानै बिथांमोना गेलेनो मोना। दिनै सेबाया आनजाद खुंनायाव दिनै फैलार जादों, बारे बारे बिथांमोना लिक आउट खालायनायनि थाखाय मानो बिथांमोना दिनै फैलार जादों। बिथांमोना मोजाङै खुंनो हानांगौमोन। जिहेतु जोङो नुदों सासे फरायसाया मोनसे मोजां थांखि लानानै मेट्रिक आनजादखौ माने लिरो, बिथांमोनहा थांखि लानानै गोजौ सोलोंथाइ लानानै गाव गावनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बेनो मोनसे हाइ टाइम आरो मोनसे हायार इडुकेसन लानायनि मोनसे बेनो बिगिनिं। दा बेवहायनो जुदि खिलिमिलि जायोबा आनजाद लिरनाय समावनो जुदि खिलिमिलि जायोबा सोर फरायसायाहाय माने मोजां आनजादखौ बेबायदि उनावहाय लिरफिननो हागोन। दा बेबायदि मोनसे प्रिपारेसन जानानै फैनायाव बेबायदि हठाৎ केन्सेल जायोबा बयनिबो गोसोआव हार्ट मोनो आरो दुखु मोनो। दा बेखौ लानानै जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो माने जिल्लानि मावख'आवहाय बेबायदि हाबाफारिखौ जों लादों। लोगोसे डिसि अफिस आरो साब डिभिसन लेभेलाव बे हाबाफारिखौ लादों। दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बानजायनायावहाय बिटिसिनि डाइरेक्टर अफ इडुकेसन डिपार्टमेन्टनि लांगोनायावहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। फैबाय थानाय समाव जों बे हाबाफारिनि गेजेरजों आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफान आरो सेबाखा मोजाङै खुंलांनांगौ आरो दायनिगिरि जाय पेपार लिक खालायदों बिथांखौ थाबैनो आयेन बाबै हमनानै साजा होनांगौ आरो इयुनावहाय बेबायदि माने लाजिथाव माने मुगैथाव हाबाफारिखौ आरो बारे बेबायदि पेपार लिकखौ खालाया आरो फैबाय थानाय समाव जे मोजाङै खुंलांनो हायो बेखौ जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो दिनै दिमान्ड खालायदों आरो बेखौनो जोङो दिनैहाय माने बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो आसाम सरकारनिसिम जों खावलायहरदों आरो सोलोंथाइ बिफानखौ जोङो नारसिनहरदों।